हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव ओरैनो फिसा जारनि मोनसे ब्लग लानो नाजालायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जों दायो ओरैनो दोङो আমি এতিয়া দুইজনে জাষ্ট ঘূৰিব আহিছোঁ ক'ত ঘূৰিম ক'ত নুঘূৰো লাষ্টত আমি কৈ যাই আছোঁ जों मम' गिदिंनो लास्टआव खिथिगोन यहाँ हमारा दुकानदार है कैसा है भाई ठीक है बिजनेस कैसा होता है दिन में बिजनेस होता है 300-400 होता है हाँ 300-400 होता है कहाँ से आप ओरिजिनली कहाँ से ओरिजिनल कहाँ से हमें यहाँ कुमरीघाट कुमरीघाटा में क्या नेपाली क्या नहीं बंगाली বাঙালি বাংলা বুঝতে পারে বলতে পারে এখানে বাংলা বলে পুরো সম্পূর্ণ বাংলা বলে ওই আমার আসাম থেকে বাংলা जोङो भुटानाव हाबनो होनना फैदोंमोन आंनि लोगोफोरा हाबहैबाय मानो होनना बुङोब्ला आं अरिजिनाल भटार कार्डखौ लाबोआखै आं स्केनारा दंफायोमोन खिन्थु स्केनारखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामा थेवबो आं गारिखौ खनसे सोहैबाय गेटआव लागै बै गेटथिं लागै गेट बारनानै जिथिया टकेनखौ नायो आंनिया टकेना गैया बेनिखाय आंखौ घुरायफिनना गारहरबाय आं गारिखौ घुरायफिनना फैनानै आंनि लोगोफोरा दायो गारिखौ लानानै बिथा हाबलांबाय था बिसोरो आं दसे खमाय बेनिखायनो जोंनि गेट मोखां सेरावनो आं जिरायबाय दोनैया इलै गेटआ बिथिं बैनो मोनसे जग्रा जायगा दं बे जग्रा जायगाथिंनो आङो माने जिरायगासिनो दं दायो र भटार कार्ड नानैलै न भटार कार्ड नानैलै भटार कार्ड नानैलै अरिजिनेल ভোটাৰ কাৰ্ড আনিব গৈ কিনে মানা কৰি অঁ যি নহওক কাৰ্ড নোহোৱাকৈ 5 মিনিট একবাৰ ঘূৰি একবাৰ ভাল লাগিল উইদাউট পারমিশন ভোটার চাই উইদাউট কার্ড जों सानैनियाबो भटार कार्ड गैया खिन्थु सानैबो खनसे हाबनानै एकबा गिदिंनो हायबाय गेटनिफ्राय আমার দুইরও ভোটার কার্ড নাই দুইও নাই দুই একবার আমি ঘুরি আহিলো তারমানে আমাকে কইছে टोकन किधर है टोकन बनाने गए लेकिन टोकन हमारा नाम पे नहीं है इसलिए हम दोनों वापस चला आया क्योंकि यहाँ पे जो ओरिजिनल वोटर कार्ड ना उस ओरिजिनल वोटर कार्ड को जहाँ भी आप लोग घूमने आएंगे वहाँ पे आप लोग का ओरिजिनल जो वोटर कार्ड है उसको ज़रूर हाथ में लेके आइए और बच्चे लोग का जो बर्थ सर्टिफिकेट है ना बर्थ सर्टिफिकेट आप लोग ओरिजिनल लेके आइए तभी आप लोग को भूटान में एंट्री मिलेगा नहीं तो नहीं मिलेगा जितिया नोंथांमोना फैगोन ना माने भुटान बेरायनो अब्ला नोंथांमोना अरिजिनाल भटार कार्डखौ लाथारनांगोन आरो गथ'फोरनिया खुदियाफोरनिया बार्थ सार्टिफिकेट दंना बे बार्थ सार्टिफिकेट लोगो लाथारनांगोन अब्लासो माने नोंथांमोनखौ भुटान भितराव हाबनो होनाय जागोन महरथ' भग लाखि खुथियाफोराबो दानिया नैयाव फैयोलै बेरायनो माने खाथि माने जायगा नालाय ब्लकखौथ' बहुद बार बानायबाय थेवबो थाबाय फैलायबाय जोङो लोगोफोरा सफैथ'वाखै लोगोफोरा फैयैखाय जोङो साहा लोंनो खानायदो साहा लोंनो थांसै मोनसे हटेलाव मानो होनबा बिथांमोना थाव सोनो थांदों आरो माबा माबि बाजार खालामनो थांदों गारिफ्रा फैगासिनो दं टाटा दंसै जों आरो बेरायफैगासिनो दङ ट्राकफ्रा बिराद ट्राक जादों दायो एसे मोनाबाय नालाय समा मोनानायखाय माने ट्राकफोर फैगासिनो दं जों दायो साहा लोंनो माने थांदों ओंखाम उखैदों नालाय एसे ओइलै खाथियावनो पियास फानलु फानदोंलै थाइजौ फानदों लकेल फानदों
जी कैसा है ठीक है अच्छा है सा लोंनोसोलै नैयाव याते खमाव सा लोंनोसै नैया जोङो सा हरदो न' बिसोर सा लोंदों मालाय बिसोरबो नैया मम' जाबायलै सामस लाना Oke. सामस लाना सामस लानलै आं लोगो आपका चाय भी है ना भैया कर देना चाय चीनी वाला चाय हो गया वो काम क्या रामसियारि हटेल नैया नैबेयाव दरं गामियाव नोंथांमोना भुटानाव फैफ्लांबा रामसियारि हटेल बे रामसियारि हटेलाव नोंथांमोना मम' मोनजागोन साहा मोनलोंगोन नैया बेहायनो बानायो सब मोनजोबगोन नैबे बायाना नोंथाङा ना बिगोमाया नोंथाङानो नोंनो मालिकनो मा होनदो आच्छा मा मोनसोयो ओरैनो मा मोनजायो हटेलाव सब मोनजागोन अमा बेदर दाउ बेदर अमा बेदर दाउ बेदर बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम लागै खुलियो जोंहा मोनानि नोंसोर जेसेबांसिन 10थासिम हरनि 10थासिम माने बे हटेला खुलिनाय जायो अमा दाउ गासैखौबो मोनजोबगोन आच्छा आच्छा ओरैनो बेलेग दिनाव माबा बार दोङो ना बन्दनि बार दोङो नामा बन्दनि जों मालाबाबो बार गैया रेगुलार थायो रेगुलार थायो न' दे थिगैनो अमा दाउ हांसो गासै मोनजाजोबो न' मोनजाजोबो आरो अर्डार हरबा मोनजाजोब्बाय थिगैनो बेसे दिन जा खुलिनाया बेथ' गोदानसो हटेला जों लकडाउनाव बोसोरसेल' जादोंमोन आच्छा आच्छा थांबाय ओमफ्राय नै दा आच्छा मास मोनसे जाबाय मोनथाम जाबाय दा नैबाया मास मोनथाम जाबाय लकडाउननि आगोलाव बोसोरसे जादोंमोन बिनि उनाव दायो मा खालामबाय दायो 3 मास जाबाय खुलिफिननाया बे रामसियारि हटेलखौ नोंथांमोना जुदि फैयोब्ला दरंगा मेलायाव फैयोब्ला नोंथांमोना बे रामसियारि हटेलाव फैनानै नोंथांमोना अमाजों नाजों दाउजों गासैखौबो जे बिसाय जानो लुगैयो बेखौ गासैखौबो नोंथांमोना मोनजागोन बारा दामबो नङा न' बाय बारा दाम नङा अमादो ओंखामदो बेसेबां लायो जोङो हाफ प्लेट बा 120 लायो आच्छा फुल प्लेटबालाय फुलबा 150 लायो 150 लायो अमा बेदरा बारा दाम नङा फुल प्लेटजों ओंखामदो बेदरजों मात्र फुल प्लेटआव 150 खै पिस जागोन अमा बेदरा जानो खै पिस जायो ओंखाम संनानै खै पिस जागोन फंबाय माला अनला ओंख्रि आरो 6 पिस हा फुल प्लेटआव 8 पिस थायोनो फुल प्लेटआव माने अमा बेदरा माने 8 पिस थागोन नैया जोंनि लोगोफोरा नैया जबाय हादों नैया साहा लोंनायदों मम' जानायदों आंथ' जाखांबाय আমার বড়োদাও এতিয়া মানে ম'ম' খাব হয় না আমি খাই উঠিলোঁ কিন্তু এতিয়া বড়োদাহঁতে আৰু আমিতো দেখা নাছিলোঁ ৰামচিয়াৰী হোটেল এই ৰামচিয়াৰী হোটেলত আমি সোমাই দিলোঁ এতিয়া হা কেনেকুৱা লাগিছে এতিয়া আচ্ছা আপোনালোকে ভূটান ভিতৰত সোমাই আহিল আমিতো সোমাব নাপালোঁ বঢ়িয়া হয় এয়া मा लाबखो नोङो भुटाननिफ्राय आं भुटाननिफ्राय थाव सोबाय माने थावनि दामा माने खम नालाय पेट्रल ना डिजेल डिजेला बेसेबां दा 63.5 आच्छा जोंनि इन्डियायावथ' मटामटि 89 हा माने बुरा लेस ना थावखौ फुल टेंकि मोननो आरो न' फुल टेंकि 40 लिटार आच्छा नैया बायद'नि हटेला नैफोरनो बायद'आनो डिप फ्रिज दङ नैयाव मा दङ थाय खावसे नायनो हामा मोनाब्ला न' नैबे दा मोनबो गैथ'वा नैबे गाज्रि जादोंनो नै मोनसे गाज्रि जादों नैबे नैया थान्दाफोर दं दासो दोनदों गोदान बायबावगोन बाया नैया बिथिं दङ बाया बरियासो माने माला थिगैनो मोजां बेफार खालामदों
जोबोद मोजां फिथेरजों खेबसे हाबलांनि न'आ गावनि ना गावआ निजा निजाखा थिगैनो दोङो निजा न'बा टेनसन गैया थारमाने भारा सारा होनो गैया नालाय नङा होमबा अ थिगैनो बिराद मोजां या बायद'आ जोंना पियर गाइखेर साहा फुदुंदों साहा नायदों बिथिं आरो नैया सासेया मम' साजायदों मम' साजा सुपबो होदों नैया मम' साजायना सुपबो होदों बरियासो साहा लोंनोसै जोङो बिथांमोना मम' जों जाखांबायनोखा नांलाया जेबो नांलाया गैया जोंनिया लोगो सुपथ' सा सुपा मानि बोरमा आथिं ना सुपा मानि थारमाने इफोरनि रस गैयियाव संख्रि फानलु मस्ला आदसा मोजां दे बे फानलु दङ बांसिन नायग्रोनि र' बे फानलुबो जानो हाया आङो थिगैनो दं नालाय মই খাইছোঁ এতিয়া 2 প্লেট খাইছোঁ মই 2 প্লেট নাংলা নালাগে আৰু গাহৰি খালে নেকি হা হয় গাহৰি बयबो जाबाय दाबो जाबाय दैया लोंगाव जाबाय पियर गरु गाइखेर होननाय पियर गरु गाइखेर लोगोफोरा जाबाय जोंबो जाबाय आरो बरियासे जों ओरैनो बोखावना फैबाय खाथियाव जाना खिथिबाय मा ब हरबो थानो हायो नामा हा हटेल सिस्टेम थारमाने आदसा खैथासे रुम हा 9टा रुम खालामबाय माने लजिं खालामदों लजिं आरो दंबावो ओरैनो बेसे अ बेसेनसे लायो हरसेयावलाय 600 करि माने फेमिलि थानो हायो नाया हायो न बरिया जोंथ' मिथिया नामोन ना न आमी गमै नापाइছিলোঁ बरिया होमबा खेबसे नायहैनो जोङो दे नैया जों दायो बे जिथु खिथिदोंमोन रामसियारि हटेल सायाव फैलायबाय लजिं नैया बिथिंनो बे 6 नम्बर रुम मानसि दं नामा बेहाय सोरबा मानसि दं कोनबा मानुह আছে ইয়াত नैया बेलाय सब मानसि दंजोबो नामा सब लक दंजोबो दं मानसि दंजोबो खालि गैयानो जां सब माने नैबे ताला मारा नै मेसिया नैया ताला मारालाय नैबेबो एफाले नाय न सानिफ्राय खेबसे खिथिहरनो नैया सानिफ्राय जायगाया नैया ओइलै ओइ गारिबा थांगासिनो दं बिथिं नैया फैबाय नैया हटेलखौ नैथि दा बर्थमान मानसि नैबेसेयाव गैया नैबेसेया खालि फ्राय माने नैयावबो भर्ति इयाव मानसि दं खोमसि जालायबाय नायबोबाय जोङो मोनसे दिनै मिन्थिबाय बुजिनो नांबाय न जों दायो मोजां मोनदों जोंबो माब्लाबो थाफायनो हागोन बेहाय बिराद रायलायबाय जों बायदि হয় जारि दे গাহৰি আপনি ভগৱানক বিশ্বাস কৰে কাৰণে ভগৱানে আপোনালোকক বিশ্বাসটো ৰাখা ভগৱানৰ দয়া এইটো চব কিছু হৈছে আৰু বঢ়িয়া ল'ৰা ছোৱালী কি দিয়ে চিন্তা কৰিব ভৱিষ্যত হয় বিয়া বাৰী হৈছে একদিনটো ফেমিলি হ'ব বাচ্চা হ'ব এইটো নাৰী জাতি মানে ভাববা লাগে আৰু
थुक मा जादों नोङो मा जादोंला मा जादों नों मा जादों नोङो चिप्स जादों आइलै मा जादों माय बिस्कुट जादों जोबोद मोजां रायलायबाय जोङो रुमा रामसियारि बोले ओइया थिगैनो रुमा रामसियारि जों जोबोद मोजां रायलायबाय बायनि हटेलाव जोबोद इन्जय खालामबाय थ' गासैखौबो दिनै आं बेसेयावनो माने ब्लगखौ बेसेयाव फोजोबनोसै गोजोन्थों बाय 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 माने गोजोननायखौ आं फोरमायनो नागिरदों मानो होनबा फिनिसिङाव जों खोलायाखै ना लादो नैलाय मानो लादो होनबा फिनिसिङाव लादो जों दिनै माने इण्डियान नङा होमबा आसामनि भुटान बे कान्ट्रि जों एसे बेरायना फैबाय फैनानै जों बेयाव एसे रेस्ट लाबाय आरो नङा होमबा আমার খান্দা তো সব দাঙ্গা দাঙ্গা बरिया बरिया गिदिर गिदिर हस्पिटाल दा जोबनायाव जोबसिगोन नङा होमबा फैबाय गिदिंनानै बेरायनानै जोङो इयुनाव माने जोबथा खालामनायनि मोनसे राहा लाबाय मानो होनबा जों दा हरबो जाबाय जों थांनोसै जोंनि न'आ रङियाव बियो भुटान दरंगा मेला जों बेयाव एसे जों साहा लोंबाय लोंनानै जों दा न'आव थांनानै जों लाफा खालामबाय खालामनोसै आरो गोजोन थ' दिनैनि ब्लगखौ जोङो एसेयावनो रायजोफोर फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय